गार्डेन सालियाव हाबनाय जासिगोन। दायो जोङो हाबबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि नै बड'लेण्ड इउनिभार्सिटि मुंख्लं जायगायावहाय जोङो दायो हाबगासिनो दं आरोना। अब्ला जों सिङाव थाङि मा मा दङ नायनो। बिराद मोजां जायगा आरोना नै। दा बेवहायबो वाटार पाम्प बे दैफोरखौहाय बेजों सारनाय जायो। दा नोंथांमोना नायलां नै बेबायदि आरोना। दा बे बिबारफ्रा एसे मरा जानायावहाय दा बेखौहाय बे दैजों बेखौहाय सारनाय जायो आरोना। दा गासैबो बेवहाय मुंख्लंफोर दंजोबो नै गासैबो नायनानै लादो नै लोगोफोर। दा बियो मुंख्लंफोर गोजा आरोना। दा बेबायदिनो ओरैजाय बिराद साफा साफा माने मोनसे बिबारफोरखौ गार्डेन सिस्टेमै बानायनानै दोननाय जादों। दा ओरै नै सिस्टारमोनाबो बेयाव दंलायो नायलायगासिनो दङ। ओमफ्राय दा नै ओरैजाय बिराद मोजां आरोना जायगाया बेनिफ्राय ओंखारलाङो बाथावथाव। ओमफ्राय दा बबेनिफ्राय फैदोंथाय आब'मोना? बेनिनोखा ने? आदसा दा आब'मोना बेयावनिनो होननानै बुंदों। ओमफ्राय जोंथ' एसे गोजाननि जाहैबाय। दा आङो नोंथांमोननो देखायलांगोन नैबे मुंख्लंफ्रा बबे बबे जायगानि। दा ओरैबायदि दा बिथांमोना जाहैबाय गासैबो बे जोंनि बड'लेण्डआव थैनाय मानसिफोर मुंख्लंफोर जानायफोर आरोना। लोगोफोर नोंथांमोना नायनानै लादो नै ओरैबायदि साफाजोब आरोना। नै बेबायदि गोजा आरोना नै ओरैहायबो बिराद गोबां दङ। बे गासैबो जोब आरोना बैनिफ्राय बे गासैबो मुंख्लंफोरनि गोजा। दा नै दे लोगोफोर। ओमफ्राय आरो मोनसे दंबाव ओरै दाबसेजोंबो दंबाव आङो बेखौबो देखायगोन। ओरैजों दाबसे बेजोंबो आरोना नै मुंख्लंफोर गोजा बिसोरो मुंख्लंफोर गोजा आरोना। ओरै नायनानै लादो नै लोगोफोर गासैबो ना बेसेबांबा गोबां नै ओरैजाय माखासे गोबाङाखौ जोङो खेबनानै लानाय जाहैबाय। दा जोङो थांफिननाय जासिगोन आरोना ओरैजाय। दा बिराद मोजां जायगाया थानो थाखाय मानो थाखाय ओरैबायदि स्पस्ट आरोना। दा बेबायदि बिबारनिफ्राय माने ओंखारनानै थाङो बालायलायनाय सिस्टेम। बबेनि नानिमोनालाय? बिजनि ना? आदसा दे दे दे। दा बेबायदिनो ओरैबायदि मोजां जायगाफोरखौ आरोना। दा ओरैबायदि नै गलाब बिबार बायदि आरोना। ओइ नै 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 ओइ माला फैया फंबाय? माला फैया? खारसन फैदों? वाव खारसन फैदों आरोना। खारसन फैदों। बिबार खावदोंलां। औ बिबार खावदों? औ दे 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 दे। दा ओरैहाय बेबायदिनो बिराद मोजां मोजां जायगाफोर आरोना। माने बेनिफ्राय माब्रै ओंखारलांनो आङो बेखौसो सानलायलांबाय। माने ओंखारनोनो बाबाय। ओरैबायदि समायना रमायना बिबार गार्डेनफोरजों बुंफबनाय बे जायगाया आरोना। ओरैबायदि आंहा खावगासिनो आरोना दा जोङो बे मोनसे बिबार बारिनिफ्राय जोङो न'आव थांनाय जासिगोन। दा बबे गारिजों थांनाय जायो जों बुंथ'नो हाया आरोना। दा ओरैजाय नै अबाव थाङो नानिमोन? बिबार बारि। आदसा दे दे नानि दे दे। बेयावबो दं आरोना नै बेयावबो मोनसे बिबारा नै। अबाव थाङो मादै आब'मोनालाय? बिबार नायगोन? अ दे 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 मार्टियास। दा जोङो बेनिफ्राय थांनाय जासिगोन आरोना। जायफ्रा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बिसोरथ' गासैबो मिथिजोबखायोखा बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि जे मुंख्लंफोरखौ दोननाय जायगाफोरखौ ओरैबायदि साफा खालामनानै दोननाय जादों लोगोफोर। अब्ला नोंथांमोना बेखौबो नोंथांमोना नायलांदो। दा फारियै आङो नोंथांमोननो देखायनाय जागोन। दा बेबायदि ओरैबायदि समायना माने मोनसे गार्डेन बानायनानै दोननाय जादों आरोना नै ओरैजायबो। अबाव थाङो ब्रादार?
थांनो माने फैदोंसोमोन ना आदसा बेवहाय ने औ औ औ ओमफ्राय बे मार्टियास बे सिं गार्डेनाव बेरायनानै माबायदि गोजोननाय मोनखो बिराद मोजां गोजोननाय मोनदों आदसा बिबार बारि बेनिफ्राय थांनो बाथावथाव ओरैबायदि समायना जायगा गुसु सुदेम माने हाजोनि मौसुमि बार जेरै लानाय गोजोन मोनो बेबायदि ना आदसा ओमफ्राय ब्रादारा बबेनि आङो मिथिना लागोन जोङोथ' चिरां डिस्ट्रिक्टनि आदसा बिजनि ओरैनो जोंनिखौ कुमारसालि होनो आरो कुमारसालि ना स' मिथिहोनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय दा ओरैबो आदामोन दङ नै ओमफ्राय बबेनिफ्राय फैनाय जाखो आदा आं एसे मिथिना लानि जोंथ' बिजनि बलांगिरि बनजारि इउनिटनिफ्राय जाहैबाय आदसा ओमफ्राय नैबे मार्टियास जे गार्डेन बेवहाय सिङाव थांनानै बेरायनानै बे माखासे बिबार बारिनि महरफोरखौ नुनानै बेसेबांसिम गोसोआव गोजोननाय मोन्दों बेखौथ' गोजोननायखौथ' मोनखानांगोन जेरैबो बिबार बागान आदसा जेरैबो सोरगिदिं समायना रमायना बेखौ नुनाथ' बयबो गोजोनखागोन स' बिबारखौ नुयोब्ला गोसोआ गोजोननाय मोनो आरो मार्टियासफोरनि माखासे सावगारिफोरखौ नुयोब्ला गोसोआव दुखु मोननाय फैयो नंगौ दा बेनो स' मिथिहोनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय थेंक इउ